তিনি পাশাল সানজা ও খরগ নৈতি প্রাসাদ ইয়াসার বুথার জাগমানি পাতিमुङ তুইলাই बुथारनाय सुकान्त दासनो फासि रिनानै सानमुंबाय तिनि कमलपुर बुखास्तेनि पानगुआ आमजानि सिमि नागफुल जरा हमचां तुइलायै कायसा खादुकमानि लाहार हिमबतक हिमलायका तिनि टिप्रामथा चौंतिनि कमलपुर 45 विधानसभा केंद्र बुध विधानसभा केंद्र चौंतिनि पानबो हयते नागफुल जरा चौंतिनि कायसा प्रोटेस्टली खायका प्रोटेस्टली खायमान काहनिकाय थानाय सालो चिनि नायगो टियासारनि कायसा जवान किरण कुमार जमातिया ते मार्क हासन जमातिया बिनिनो स्टाफ बाय बुथारजागो सुकान्त दास बन स्टाफ बन बुथारो आबनि जस्टिस नि बागो चौंतिनि ओ प्रोटेस्टली चौंतिनि खायदों जों जागाव तिनि सुकान्त दासनो फासि नायो तामने बागै बबेसिं हायबुरि खरकसा तिनि बोसाकिनि थैथांमानि बागै बिनो बखाबोसो खाजलि दंना जों खिनो बुकुनि बागै खाजलि हो जदि सुकान्त दासनो जदि फासि रि हांगाय जों लामा आन्दोलन होनाय थैगाय थैसिं थैरिनाय तिनि हमसे सुना हम